खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियोआव सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय उदांस्रि सान फोरबो फालिनायजों लोगोसे धेमाजि जिल्लानि इउबिपिअआ दाब दाब जायगायाव बायदि रोखोमनि गेलेनाय बादायलायदों अभिनन्दन बर्तमाना वीर चक्र बान्था मोननो हादों डेकारगावनिफ्राय डिब्रुगड़सिम गोदान रेलगारि 19 आगस्तनिफ्राय खारसिगोन दानिया फैदो आबुं रादाबाव थांनाय 15 आगस्तआव सानजारां जोहोलाव आफाद सिलाबालि गामि बानजायनायाव लोगोसे सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि हेफाजाबाव बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं मानिक बसुमतारिनि मुङाव सिलाबालिगाव गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जोलुर आइजोफोरनि काबादि हांसो हमनाय बायदि बादायलायनाय होनाय जादों मख'जाथावदि बे जोलुर बादायलायनायाव ब्रह्मपुर गामिया बेलगुरि गामिखौ 2 गलाव फेजेनना सेथि बान्था मोननो हायो फारसेथिं 73थि उदांस्रि सानखौ नोजोर बोना खौसेथि गोजोनखौ बिथा खालामना सनापुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सोनाब सानजारि नोगोर इउबिपिअ आरो सानजा सानजारि नोगोरनि इउबिपिअनि गेजेराव जोलुर बादायलायनाय जादों बे बादायलायनायाव सानजा सानजारि नोगोरा 3-2 गलाव देरहासार जानो हायो 14 आगस्त खालारखालि विंग कमान्डार अभिनन्दन बर्तमाना थांनाय फेब्रुवारियाव पुलवामा एटेकनि उनाव पाकिस्तान हादराव 3 साननि अपारेशनाव गावनि हान्जाखौ लाना पाकिस्तानखौ गाग्लोबहैदोंमोन नाथाय बिथाङा जाब्रबथाय जाना पाकिस्तानावनो गोग्लैना थाबोदोंमोन थेवब्लाबो बिथाङा खर' गंग्लायालासिनो बिखा फोरदानना थादोंमोन बेबायदि बिथांनि साहसखौ नुना वीर चक्र बान्थाखौ होनाय जादों भारत सरकारा सा-सानजा सिमानि रेलगारि लामाजों फैगौ 19 अक्ट'आव डेकारगावनिफ्राय डिब्रुगड़सिम गंसे गोदान ट्रेन सालायनो थाखाय आनजाद नायनाय जागोन सुलु मोननाय बादिब्ला फुंनि 6:20 रिंगायाव हगारना 1:50 रिंगायाव डिब्रुगड़ मोनहैगोन आरो फिन बेलासिनि 3 रिंगायाव गिदिंना मोनाबिलिनि 10:48 रिंगायाव डेकारगाव मोनहैफिनगोन बे रादाबखौ खोनाना रायजोफोरा रंजाखांदों एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों